खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय क्रिकेट गेलेगिरि एम.एस. धोनी आरो सुरेश रायनाया इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय आजिरा लाबाय। क्रिकेट अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। भारतनि बारग' केप्टेन एम.एस. धोनीया मैया उदांस्रि सानखालि इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय आजिरा लाबाय। बबेखानि आजिरा लादोंब्लाबो बिथां धोनीया बे बोसोराव खुंजानो गोनां IPL 2020 आव चेन्नाइ सुपार किंग्सनि जानानै गेलेगोन। मख'नो गोनांदि बिथांनि दैदेननायाव भारतआ 2007 ICC वर्ल्ड कप 2020, 2010 आरो 2016 एशिया काप, 2011 ICC क्रिकेट वर्ल्ड कप आरो 2013 ICC चेम्पियन्स ट्रफी बिमुं देरहानो हादोंमोन। बिथाङा इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय आजिरा लानायनि उनाव आरोबाव सासे भारतनि क्रिकेट गेलेगिरि सुरेश रायनायाबो इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय आजिरा लायो। नैथियाव दङ फैगौ साननै सानथामनि गेजेराव आसामाव गोगोम अखा हानो हागौ। कर'ना खैफोदनि समाव फैगौ साननै सानथामनि गेजेराव आसामाव गोगोम अखा हानो हागौ। बोथोर बिगियान बिफाना फोसावनाय बादिब्ला आसामजों लोगोसे सा सानजा भारतनि मोन 6 रायजोफोराव अखा हानो हागौ। आसाम, अरुणाचल प्रदेश आरो मेघालयफोर बायदि रायजोआव अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइबो गावनो हागौ होनना बोथोर बिगियान बिफाना सांग्रांथि होयो। ओरैहाय त्रिपुरा, नागालेन्ड, मणिपुर आरो मिज'रामफोर बायदि रायजोआव दिनै आरो गाबोननि गेजेराव गोगोम अखा हानो हागौ होनना बोथोर बिगियान बिफाना फोसावो। थामथियाव दङ सा 6 लाइमोनफोरखौ गंसे देहा फाहामसालिनिफ्राय रां दाबि खालामनायनि दायआव खायो। डिब्रुगड़ पुलिस बिफाना सा 6 लाइमोनफोरखौ गंसे देहा फाहामसालिनिफ्राय रां दाबि खालामनायनि दायआव खायो। रिपर्टनि बादिब्ला गासै सा 25 दुथांफोरा गंसे गावारि देहा फाहामसालिनि डक्टर दामिनीनि नार्सिं ह'मनिफ्राय गासै 10 लाख रां दाबि खालामो। मिथिनाय बादिब्ला बे दुथांफोरा गावारि देहा फाहामसालिनि माखासे गाज्रि खामानिखौ सोराङाव लाबोगोन जुदि बे दाबि खालामनाय रांखौ होआ। लोगोसे बिनाय रांखौ मोनाब्ला खौरां बिजोङाव फोसावगोन होननानैबो हुमखि होदोंमोन। बे जाथायनि उनाव गावारि देहा फाहामसालिनि बिगुमाया पुलिस थानायाव एजाहार होयो आरो दायनिगिरिफोरखौ खायो। ब्रैथियाव दङ आसामाव आरोबाव गंसे मेडिकेल कलेज लुसिगोन। आसामाव आरोबाव गंसे मेडिकेल कलेज लुनायनि लामायाव। गुवाहाटीआव GMCHनि उनाव बियो नैथि मेडिकेल कलेज जागोन। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मरिगावआव उदांस्रि सान फालिनायाव नुजाथिहैनानै बे खौरांखौ फोसावो। बिथाङा बुङो दि बे बोसोराव जों बिश्वनाथ चारियाली, सराइदेव, गवालपारा आरो गुवाहाटीआव नैथि मेडिकेल कलेज लुनायनि थि खालामखांबाय आरो साङासारिनि AIIMSनि खामानिया 70% जाखांबाय। लोगोसे जों मरिगावआवबो मेडिकेल कलेज लुनायनि थांखि लागासिनो। बाथियाव दङ बाक्सा जिल्लायाव सासे हिनजावसाया गोब्राब जोखोम जायो। बाक्सा जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाङालिपारायाव गंसे AS 01 EG 3751 नंनि गारिया बांद्राय स्पिडआव फैयो आरो सासे हिनजावसाखौ सौग्रावनानै गोब्राबै जोखोम खालामो। रिपर्टनि बादिब्ला जोखोम जानाय हिनजावसाखौ फाहामथायनि थाखाय GMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बबेखानि बे जाथायनि उनाव ओनसोलनि मानसिफ्रा रागा जोंनानै गारिखौ बुफ्रेयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।